Sa final song ba di ba to tari ko butong na titi di si election ni. Ta luko tong na tam ko ko san mo tong na ni. Detrona hambai onini media ni bisinte edisini 28টা কেন্দ্র নিয়ে 9 লক্ষ নিচে गोबां भटार्स जतनरक खाथंजा बुबाग्रा सबाव नखरि दङ तिप्रासारनि याफाव ताइसा राजनीति क्षमता एडिसि प्रशासन ताइसा रां गोबांनि जबा एडिसिआव डाइरेक्ट फान्ड सेंट्रल गभर्नमेंटनि एडिसि आमथनि हानि अधिकार एडिसिआव याफारनानै अबनति जों एडिसि आमथनि जत 28टा केन्द्रनि भटार्स रत्न तिप्रासा हामग्रानि बागै जों तिप्रामथा दाबो बर' नंथानि भट सानि दङ ताइ बाबाइसा गोबांमा पलिटिकल पार्टी नरकसिउ कतालखाय कुनु कक सानाया डाइरेक्ट फान्ड हंखायबो मर्जी कसिउ अरतेबो रां गोबां रहना हंखायबो बर'बो कुनु कासिया मिटिं फन साया गचिनि ताबुक तामना एडिसि आमथनि हानि अधिकार एडिसिआव याफाना हंखायबो যত্ন হব যারা প্রমথা বিরোধী পার্টি খাই দङ যত নেতারাनो সিপিএম थुं कांग्रेस थुं बिजेपि थुं आलका पार्टी थुं बर' बनि बुखौनि कगिया आलका पार्टी रनो आगरतलावा आचुगै जे बर' गोबां सै लिरनाय रक आमतेके सादि हिनै फुदुंनो थाखाय बर' आमतेके नुसाव ताबुंनि म एरावो सिकला रक ताबुंनि म एरावो गोबांमा बेकार जुबक जुबती रक वानसुगै माया ग्रेजुएट तो अब माइतुल हाइजिं तंसिउ जतनो तमनो बनो पोस्ट ग्रेजुएट जतनो गोबांमा तमनो बनो प्रोफेशनल ट्रेडो जतनो ग्रेजुएट एमटेक एमबीबीएस पाइमानि परेबो गोबांमा बर'रो एमडी खाइ दंमैया गोबांमा लाइनो बर' बुसिउ जुदि बनि बगै आं जतनो कबकनाय गोजां खाय बसकांनि चंमरिउ चिनि तिप्रामथनि मारि आनारस मारिउ बुथाम सेबै गोबां बुटबाय खोप्लाय खायजाबादि थिनांगौ चिनि तिप्रासानि जबा तेबो रांनानि बागै बुबाग्रानो तेबो खरां कथल खायना हंखाय म एडिसि चंमरिउ बुबाग्रानि बदल तिप्रामथनो एडिसि हाबां मा आसुगु बै गोबांमा चाय दङ एडिसि हाबां सोलायजोबनाय ताबो जतनसे नांगौमानि कक हंखाय दि त्रिपुरा ट्राइबल एरियाज अटोनमास डिस्ट्रिक्ट काउंसिल त्रिपुरा उपजाति एलाका स्वशासित जिला परिषद अब कक बर'बाय हंखाय तिप्रा दफा बायथांबाय नायखुरजाक हांकर कक साबबा और प्रशासन अ जागाव ताबो बीजेपी कासे इस्तेहार जतनसे नांगौमानि बरक साका जे ताबुनिसिमि त्रिपुरा Autonomous Territorial Council amti khanya hani show mo Tripura Autonomous Territorial Council ba whole Tripura bagai ja khanya na chongkha na Tripura Tribal Areas Autonomous Territorial Council huntumta abo territory kai sebanyani no nai dong abrono kaham kai wansuge khaganang khakopur jot to chini butasrok katal butar गोबांमा बिनि अमर बुद्धि फानेरो वानसुगै बेलेखे नांकुक मानि सिलाय पाथाम लाथा तैयै जबा खायनो नांगिया म जबावो निनि यासि कं साबाय निनि यासि कं सानो सिलाय पाथाम हाके सामुं खायनाय ब मारिओ सेपा हांखाय तिप्रामथा निता वानसुगदि सिपिएम निता वानसुगदि बबो बुमुंसे पार्टी तिप्रामथा पानो एडिसिओ डाइरेक्ट फान्ड फायखाय तिप्रामथानि यागो फायगला बिसिबा ताइ 10-15 बोसोरनि परे राजनीतिनि सिनेरि चेन्जनि थाखाय जेसा बदल फन एडिसि क्षमता फायमोन फायथं बिजेपि फनो फायथं सिपिएम फनो फायथं आलका पार्टी फनो किन्तु जे फायनाय तिप्रासानो सीएम चेयरमैन नंनाय तिप्रासानो यागोनो एडिसि हापांनि
प्रशासन खालायनाय कायसा गाहाम खायि रां पैसा हालत गाहाम खायि अर जोंनि एडिसि प्रशासन खालामनाय नंथों बनि बागै फादि दाबोनि मजराव ते प्रमोथनि मारिनो जतनिसै पपुलार जों खाखायो एब्सुलुट निरंकुश संख्या गरिष्ठता मानाय आं कुनु अर एस्ट्रोलजार गैया गोबां दलनि बर'राव अंक खायसावो आसों बिसिं आसों मानाय आसोंनि बिसिं आसों मानाय ओमफ्राय अबतो त्रिपुरा सरकारनि सब किछु एजेन्सि बरफताबो कालेक्शन खायदों निरंकुश संख्या गरिष्ठता 28नि बिसिंगो बुसुक सिटिंगा निरंकुश जों 28नि बिसिंगो बुसुक मुगाखौ संख्या गरिष्ठता हूँ अब बुद्धिजीवी सालमानी এবং 2021 एडिसि जमानिसे ताकलानि एडिसि जमानियो तेबो त्रिपुरा सा बुतास्र मुलांचारनाय त्रिपुरानि राजनीतियाव जों बेलायके 100% होपफुल गामनि मले चिनि बर'नि मोखां चिनि बर'नि ककथाय चिनि बर'नि जलिमानि चिनि बर'नि बडि लेंगुवेज जेथा जेबाबो त्रिपुरा मथानि गोबां मचमरि आवायो चिनि बर' शेयारिं खामानि बंनि शेयारिं खामानि बडि लेंगुवेज न सोंबुजियो फालनाय पायनाय जुमिया सेबो खानेरो बिजनेस खानेरो जत्तनो बंनि बडि लेंगुवेज न साइड वजे एडिसि हापंगो तेगोसे त्रिपुरा मथानो पावर फायनाय हामबाय